आंचलिक दल ने होते कैसा प्रार्थी दिल्ली रहना नहीं चुप बांखा अब अंगाय तिब्रामो था भाई बीजेपी मिले हुए खरम नहीं पार्टी मिले हुए खरम से कंप्लीट नाम का मैं तब मेन को अंगाय सिंबल न तुई बिकबो मा कोनो कॉक्स मुते तिब्रामो था सिंबल अंगाय आंध्र सो बीजेपी नि सिंबल अंगाय पदबो बा नरक तिब्रामो था अंगाय तांगै आंध्र सरिया पदबो बारी आने कोखे मोसे आंध्र सफांगथुन पदफांगथुन पदबो बा टक्स आसो तुनले पदबो ला कॉक्स आंध्र सम्बथाय जदि चेयर आसो तुनले आंध्र सम्बथाय कॉक्स कक्साबो सानाय कक तो बरम सानाय बजे सापाति ने फानो जिति थांथुन पूर्व आसन तो 30% बगै रिजर्व लेना 30% बगै बदिले थां कक मा सावैनाय हे दिबा ना कक खाय ताबो बुइ कक सुंमाने के मोसे पदबो आरो बुद लेन नक्ता माननाय राजा एग्रीमेंट थाइजोब दङ आबो न ताबो तो नंगो सिवो नों ताबो नों सिवो नि नों बरम नंमा सानाय पदबो आरो बुद देखे सुं ताम मानाय पदबो आरो बुद देखे सुं मन मानाय जे लाइ थांनाय जे 2 तारिख मार्च जे एग्रीमेंट नों माने त्रिपाक्षिक सेंट्रल गवर्नमेंट बाय स्टेट गवर्नमेंट बाय तिब्रामो थाबाय चुक्तिं लाखिया आरो ताम ताम माननाय साइ रेखा जुनो लैंड राइट्स मानाय पॉलिटिकल राइट्स मानाय इकोनॉमी राइट्स मानाय आइडेंटिटी सोशल कल्चर हिस्ट्री आबो बेबाग मामायनाय 18 बुसुगो कबंगो दङ बासा हिनाबनो कायसा कला पाता याबो आबुन सिगांगो आसा गोबां मा पाता दङ जुदि निका ताबो जुदि मुति मानाय फुनु रिखाय ताबसु जुदि नादि सिनो एग्रीमेंट न माने कुबुनि बसं सुनो सलियार मुंसा केबिनेखौ बिसिन बसंनि बरनो केबिने दङ आबो रंगाय सिबुक तिब्रासान बिसिङो सिबुक निन जातनि बिसिङो सिबुक किन्तु सुंगो बेजबुआ कांजाक दो तो सिगो सुनते सुमले सुकनो के 20 का यासी पूरा बेजबुस लेबुआ का कानि होबाय क्या बेजबुआ ने ताकोखै मसे नुं तो साइमनो तुनन साया नुं निनि आसाय माने होते नुं जे खासमा होते आंतनि दल खाय थेका ताबो निनि बो दायित्व दङ निनि बो कर्तव्य दङ जे नुं तामबागै पदमाखौ बुदिना नां पदबो बुदिखे तिब्रासार ताम मानाय नुं बो सबाय सुग्रो मा सानाय दङ आं ता नुनाय रो साय ए याफा आवते साना हे बेलाय हामबाय दिनै सिगारे बारी बिसि बोबाग्रानि वारियार्स रो नरक साइमानो जे फाइनाय 26 तारिख एप्रिल चिनि पूर्व आसानो चंमारि nga थांगै दङ दिनै जे सिन मो दूर केम्पेनि नाहार मुंखाय मनो जे सिनि महारानी कीर्ति सिंह देबमानो जों बाहायखाय जे पश्चिम आसनि साय गोबां बुट बाय जों बनो कप्लाय थायमान आबुनो दिनै जाय दंमो जों दिनै जतनि नगनो थांगै दङ जतनो सानान बागै जे जतनो तो तिब्रामथा सरि सिनि तिब्रामथा प्लस बीजेपी नि जे जॉइंट कैंडिडेट सिनि महारानी न जतनो कप्लाय खालायनाय आबुनि बिसिङो बनो बाक्सा माने ओ मारिनो तुइ किसा कन्फ्यूज होय दङ नगे तिनि नाहार मंगमनो जे जों दिनै जत नगो थांगै जे सिनि बाक्सा सिनि चाकार रक दङ नाना दाब्रा सं दङ जारा बरक तो सोशल मीडिया करे बारा मोबाइल तुइया बरक न जों तिनि जे सिनि मारि ताखलाय हिंगाय पद्ममार्का मारि ओ मारिओ जों बोट मारिलायनाय हिनै जों तिनि आबो ककपिना थांगै दङ ngai tini mo kokpirman jaga phaiman jak phaka sini executive committee ni sini borom gnang dara omik te sini regional committee ni president te ani white tape ni block president mutan chapir twf ni juhina deborma nurila deborma bai kusungti te ani amchai ni joto chairman by chairman joto members of the twf ni joto warriors tipramo thani joto warriors twf ni joto warriors jung tabuk lamri nai lamriwai chung तेसा हाय न हाय सिनेमा पार्टी बेसो कुतुम फायै दिबोनि सालाय मंकिसा सावै सिनेमा दूर कैंपेन न जों कंप्लीट खालायनाय हामबाय।